थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव जालांनाय BTR गोजोन गोरोबथा बा थामथि बर' गोरोबथानि मोनसे आगानसे दावखोनाय बा आगानसे आवगायनायनि दिनै मोनसे जारिमिनारि सान होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ जोङो बुंनो सानो आरो बेनिखायनो बुंनो सानो जे बे जि सान्थि सुक्ति बा गोजोन गोरोबथा बे गोरोबथा बायदियै नैबे MOS आव दफायाव जि लिरनाय दङमोन 3.3 बेयाव लिरनाय दङमोन जे आथिखालनि जि BTAD बे BTAD खौ सोलायनानै बा आपग्रेड खालामनानै BTR बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे हिसाबै बेखौ बेयाव गायसननाय बा बेखौ आइनि भाबै बेखौ मर्यादा होनाय आरो दिनै रायजोपाल आसामनि मानगोनां रायजो बेंगिरिया बेखौ नटिफिकेशननि गेजेरजों बे मर्यादाखौ होबाय आरो दिनैनिफ्राय अफिसियेलि BTAD नि सोलायै BTR बे मुंजों बे ओनसोला मिथिजासिगोन आरो बेखौ जों बाहायनो हानाय जाबाय। बेनि अनगायैबो 3.1 आरो 2 आव जि कमिसन दानायनि पारा 14 आव आरो बे कमिसनखौ बिनिखायनो दानाय जागोन जे जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबांथार गामि जेराव माने बर' आरो ट्राइबेल मानसिया रायजो जानानै दङ आप टु श्रीमलुगुरिसिम जोङो दाबिनाय जि गामिफोरखौ जोङो सरकारनो गथायनानै दोनदों बे ओनसोलखौ बेयाव सोसननाय आरो माखासे ओनसोल खोलाहा थानाय जायफोर नन ट्राइबेल बा नन बर' गामि बे गामिफोरखौ दानख'नायनि थाखाय बेयाव मोनसे दफा सोनाय जादों इनक्लुजन आरो एक्सक्लुजन आरो स्पष्टयै जों बुंनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे गामि सोसननायनि थाखाय जि दफा बे दफाया जोंनि दाबियाव दंखायोमोन आरो दिनैहाय बे गामि दानख'नायनि जि दफा बे दफाखौ सरकारा बेयाव सोसननानै होदों बेयाव रावबो गोनो गोथो भुल बुजाबुजि जानो गोनां गैया बेनिखायनो सोसननानै होदों जे थांनाय 17 बोसोरनि समाव नैबे BTC सालायनाय समाव BPF बा हाग्रामा महिलारिमोननि माखासे गोरोन्थि सामलायनायनि थाखाय माने बेयाव दुर्नीति भ्रष्टाचार जाख्ल'नाय बा जायफोरनो जेरैबायदि अधिकार होनांगौ गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनो जेरैबायदि बिथांमोननो आसनिफोर होनांगौमोन बा जेराव VCDC चेयारमेन मेम्बारफोरखौ जेरैबायदि अधिकार होनांगौमोन बेफोरखौ होयैनि थाखाय हिरा सरनिया बा नब सरनिया नाय सासे मानसिया बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै इमसनखौ लानानै बिथाङा ब्लेकमेलिं खालामनानै राजनितिनि मोनसे फोथाराव बर' अना बर'नि मोनसे थासारि लाबोदों आरो लाबोयै लाबोयै BTC निफ्राय गामि दाननांगौ बेयाव माखासे 70-30 नि इकुवेशन होदों आरो गामि दाननांगौ BTC बातिल खालामनांगौ गोबां धरना होबाय आन्दलन खालामबाय आरो हाइकर्टआवबो बिथाङा केस होदों आरो बे इमसन आरो सेन्टिमेन्टखौनो लानानै बिथाङा राजनिति फोथाराव ओंखारनानै खेबसे MP जालांबाय आरो नै दाख्लैबावै 2019 आरो नैथि खेबनि थाखाय MP जाबाय दा बे बर' अना बर'नि जि थासारि बिथांमोना आसलते मा सानमारो मा लुबैयो गामि दानख'नायनि जि मेटार बे मेटारा बेसेबां जेनुइन बे गासैबो मेटारखौ लानानै सरकारा बे दफाखौ थिसनदों दा दफा थिसननायनि उनाव सुक्ति जाखांनायनि उनाव बर' अना बर'नि थासारिखौ जों दिनै नुवाखै आरो जाय ओनसोलफोरखौ माने दानख'नांगौ होननानै दाबि होनाय जादोंमोन बामुनझारनिफ्राय लानानै पर्बतझरा श्रीरामपुर बा ओरै बरपेटा बाक्सानिफ्राय लानानै मुस्लिमानो जा बा आदिबासि सावतालानो जा कच राजबंसियानो जा बा हारसाफोरानो जा असमियाफोरानो जा बे दानख'नायनि बाथ्राखौ थांनाय नैबे 7-8 मायाव जों जेबो खोनायाखै आरो हिरा सरनियाबो बर' अना बर'नि पलिटिक्सखौ दिनै खालामनो हायाखै आरो जों जेराव जेराव खबर लादों बिथांमोना बुंदों जे जों आरो गामि दानख'नायखौ लुबैलिया आरो गामि दानख'जानोबो जों लुबैलिया जाय खामानिखौ हिरा सरनिया मावना होनो हायाखिसै बा राजनिति खालामनानै बिथाङा गावनि गादिखौल' बासायबाय नाथाय रायजोनि थाखाय मावना होनो हायाखै दा बेयाव गोरोन्थि सानलायनो गोनां गैया आरो जोंखौ सोंखारिनो गोनांबो गैया खारन बे दफाखौ जों बिनानै लाबोआखै बेखौ सरकारा सोसननानै होदों बै मानसिफोरनि सेन्टिमेन्ट आबेगा आसलते बेसेबां जेनुइन बेसेबां रियेलिटि दंमारो आरो दिनै नुबाय बे दफाखौ होनायनि उनाव जे मानसिफोरा माने बास्तबाव बै गामिफोरखौ दानख'जानायखौ लुबैया नाथाय बे मोनसे दिनै स्कपा दङ जे सोरबाया माबाफोर जुदि आपत्ति दङब्ला सोरबाया माबाफोर जुदि बेयाव खुद्रिनाय दंमारोब्ला बे बेसेबां जास्टिफाइड बेखौ भेरिफाइ खालामगोन कमिसना आरो कमिसना बेनि खाथियाव बिथांमोना एप्लिकेसन होनो हागोन फोरमान माने आर'जलाइ गथायनो हागोन आरो बिनि उनाव बे कमिसना बे ओनसोलफोरखौ नायगोन दानख'जायोब्ला बेखौ कमिसना माने डिसिसनखौ लागोन दानख'जायाब्ला बिनिखौबो डिसिसन लागोन दा बेखायनो दानख'नाय आरो दाजाबनायनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा 100%
जोङो बेखौ खामानि मावगोन आरो जोंनि जिहेतु मेम्बार दङ बेयाव बे कमिटियाव गासै साब्रै सोद्रोमा दङ पिपि भार्मा आसामनि बारग' जाय माने चिफ सेक्रेटारिमोन IAS अफिसार बिथाङा रिटायार्ड जाबाय बिथांखौ चेयारमेन होनाय जादों आरो एडमिनिस्ट्रेटर BTC राजेश प्रसाद बिथांखौ मेम्बार दुलाराय बर' फरायसा आफादनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारी बिथांखौ मेम्बार आरो गासैबो BTR नि ओनसोलनि सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जेनेरेल हिसाबै दालिम बायन बिथांखौ मेम्बार फाथिनाय जादों आरो साब्रैबो सोद्रोमाखौ नैबे घोषणा जाखांनायनि उनाव कमिसननि दानाया नटिफिकेसन ओंखारनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ एनाउन्स खालामनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय पिपि भार्मा बिथांखौ आङो टेलिफनाव जगाजग खालामदों बिथाङा आथिखालाव कानपुराव दङ गावनि न'आव आरो साननैसोनि उनावनो बिथाङा आसामाव फैगोन होननानै बुंदों आरो राजेश प्रसाद बिथांखौबो फन खालामदों जोंनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारी आरो दालिम बायन बिथांनि न'आव जोङो थांदों लरेन्स इस्लारिजों आंजों आरो बिथांमोनखौ जोङो वेलकाम खालामदों आरो कंग्रेचुलेसन होदों दा बेखायनो जों सानो जे कमिसननि खामानिया गोख्रैनो मावफुंजागोन मोजाङै मावफुंजागोन खुनु मिसआन्डारस्टेन्डिं जोंहा बेयाव गैया आरो बेखौ लानानै जोङो बितर्क खालामनोबो गोनां गैया दा बेखायनो बे मोननै जि दफा स्पेसियेल मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों दिनै माने डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेरै एनाउन्स खालामबाय जोङो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथां लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल आरो आसामनि हेल्थ एजुकेसन आरो फाइनेन्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोन साब्रै आरो स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों स्पेसियेलि थेंक्स होनो नागिरदों स्पेसियेलि जों बिथांमोनखौ साबायखर बावगोन जे बिथांमोननि बोल्ड इनिसियेटिभनि थाखाय दिनै नैबे कर'ना भाइरास COVID-19नि समावबो टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बिथांमोना खामानि मावदों आरो दाख्लैबावै दिल्लीयाव हम मिनिस्टारनि चेयारमेनशिपआव आसामनि चिफ मिनिस्टार हेल्थ मिनिस्टार आरो आसामनि चिफ सेक्रेटारि आरो इउनियन हम सेक्रेटारि आरो हम मिनिस्टारनि प्रेजेन्सआव जि मेल जाबाय बे सावरायनाय जाबाय बेयाव 30 साननि गेजेराव BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंजोबनो थाखाय बिथांमोना स्टेट आरो सेन्ट्रेल गावबागाव बिबानखौ रुजुननानै स्पिडि आरो टाइम बाउन्ड मेनाराव इमप्लिमेन्ट खालायगोन होननानै प्रतिश्रुति होदों आरो बेखौ लानानैबो जोङो गोजोननाय फोरमायदों जों बाख्नायदों दा नैबेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि खामानि बे थांनाय बाजेट सेसनाव 31निफ्राय 3 सेप्तेम्बरनि बाजेट सेसन माने बिधान सभा सेसनाव बेयो फैनो गोनांमोन नाथाय कमतापुर मरान मटकआ फैबाय एखे बिलाव जोंनियाबो बिजनेस लिस्टआवनो सरकारा चिफ मिनिस्टार आरो हेल्थ मिनिस्टारा बेखौ लाखिदोंमोन नाथाय जोंनिनो मन्त्रि WBTनि BCनि मन्त्रि बिथाङा नडेल एजेन्सि जानानैबो मोनथाम बिलखौ लाबोबाय मोनसे बिलखौ लाबोआसै फिन दिनै बे दफाखौ लानानै बे बिलखौ लाबोनो थाखाय जोङो सरकारजों रायज्लायफिननो गोनां जादों आरो सरकारा पजिटिभलि बुंदों जे जिखुनु प्रकाराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाय जागोन आरो फारसेथिंजाय बर' रावखौ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै 1960 दा आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट जि आइन दं बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बेखौ मर्यादा होनांगौ बा बेखौ स्टेटास होनांगौ बे खामानिखौबो सरकारा मावबाय थादों आरो बिनि नटिफिकेसनाबो फैबाय थानाय समाव जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों दा बेखायनो आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै BTRनि रायजो राजानि जानानै आसामाव भारताव थानाय बर' हारि बर' रायजो राजानि जानानै आङो नैबे जि सरकारनि जि इनिसियेटिभ बेखौ गोसो गोरबोजों आं वेलकाम खालामदों आरो जोंनि मोनब्रैबो NDFBनि दैदेनगिरि जायफोरा दुखु खस्थ' खालामनानै गोलाव सम बे संग्रामाव खालामबाय शहीद जाबाय आरो बे आन्दलनाव बारसोमबाय बिथांमोननि त्यागनि बिनिमयाव दैदेनगिरिफोरनि नाजानायनि बिनिमयाव दिनै बे जि एकर्डआ साक्सेसफुल जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि आथिखालनि UPPLनि आफादगिरि प्रमद बर'नि नेतृत्वआव जि गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन जादोंमोन आरो बिथांनि नाजानाय बिथांनि हाबा मावनाय NDFBनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी आरो जिखिनि गासैबो दैदेनगिरि दङ रन्जन दैमारि बा धीरेन बर' बि सावरायग्रा दा दिनै बिथांमोना राजनितिक भाबै गुबुन गुबुन दलाव दङ थेवबो जि एकर्डनि जि माने मान मर्यादा एकर्डनि क्रेडिटखौ गासैबो आफादनि दैदेनगिरिनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोबो होबोदों दिनैबो होगोन उनावबो होगोन
बे मोनसे हिस्टोरिक मोनसे स्टेप हिस्टोरिक मोनसे एसाइनमेन्ट दा बेयाव राजनितिक भाबै बिथांमोना गुबुनाव थांदों बे बिथांमोननि पार्सनेल मेटार आरो बर' हारिया बर' रायजो राजाया बिनि सायाव नायबिजिरगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगनेटरि एनडिएफबिनि सिगनेटरि बे सिगनेटरिफोरनि हाबा मावनाय बर' रायजो राजा आइ आफानि गोसो गुदुङै आन्दलनाव बारसोमनाय आरो बयनिबो त्यागनि बिनिमयाव बयनिबो परिश्रमनि बिनिमयाव दिनै बे एकर्डआ मोनसेनि उनाव मोनसे साक्सेसफुल महराव इमप्लिमेन्टेसन मावफुंजानाय मोनसे स्टेपआव दिनै फैगासिनो दङ उननि समाव जिखिनि इनस्टिटिउसन जिखिनि बेयाव गायसननांगौ जिखिनि पावार फांसन फैनांगौ जिखिनि क्षमता बेयाव फैनांगौ मर अट'नमिनि बाथ्रा माने एक्सपानसन अफ माने समस्ति कन्स्टिटुवेन्सि एक्सपानसन अफ डिस्ट्रिक्ट एक्सपानसन अफ एरिया बे गासैबो टाइम बाउन्ड मेनाराव जागोन दा बेखायनो बर' हारिनि रायजो राजाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायगोन जे जिहेतु बेयाव मोनसे सान्ति प्रतिष्ठा जाबाय गोजोननि थाखाय परिबर्तननि थाखाय BTR एकर्डखौ रोखायै आखरे आखरे मावफुंनो थाखाय जोंनो मोनसे BTR एकर्डनि स्पिरिटआव थानाय मोनसे जोंनो गोदान सरकार नांगोन आरो दिनै BTCनि इलेक्सना BTRनि इलेक्सनाव नामाकरन जासिगोन काउन्सिला जियानो थाया मानो किन्तु दिनै BTRनि इलेक्सन हिसाबैसो जों बेखौ मिथिनाय जासिगोन दा बेखायनो BTR एकर्डनि स्पिरिटआव थानाय BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जोंनो मोनसे मोजां सरकार नांगोन जाय सरकारानोखि नैबे मावनो थाबावनाय गासैबो खामानिखौ सरकाराव जिरायनानै काउन्सिल BTRनि सरकार स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट मोनसे कोअर्डिनेसन मेनाराव मावफुंनानै रायजो राजानो अनसुंथाइखौ होनो हायो रायजो राजानो जौगानायखौ लाबोना होनो हायो गोरिब गुन्द्रानि जौगानाय गोरिब गुन्द्रानि माने दुखु दाहा अभाब अभिजुग बे गासैखौबो जाहाथे मोजाङै नायनो हायो डिसेन्ट्रेलाइजेसन अफ पावार गासैबो हारि हारिसानो जाहाथे क्षमताखौ होनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि जे यां जेनेरेसन बिथांमोननो जाहाथे गोदानै मोनसे एंगेजमेन्ट एस्टाब्लिशमेन्ट रिक्रुटमेन्ट जाहाथे होनो हायो बे गासैबो बिथिंखौ नोजोर लाखिनानै पिसनि थाखाय BTR एकर्डनि थाखाय आरो परिबर्तननि थाखाय जि सरकार फैगोन बे सरकारा रायजोनि सरकार जागोन बे सरकारा बयनिबो सरकार जागोन आरो बे सरकारनि गेजेरजों गोदान एजेन्डा गोदान एक्सन प्लान लानानै बर' माहारिया जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय स्कप मोनगोन आरो बर' माहारिया बेजों जौगानो हागोन दा बेखायनो वान्स फर अल जोङो दिनैनि जि माने एनाउन्समेन्ट आरो दिनैनि जि नटिफिकेसन बे एनाउन्समेन्ट आरो नटिफिकेसनखौ लानानै बर' हारिया बयबो गोजोनदों आरो जायफोरा दिनै नैबे एकर्डखौ लानानै गोबां डिबेट डिसकासनाव दङमोन बिथांमोना थारैनो माने बुजिगोन जे आसलते एकर्ड मोनसेया ओरैनो अभारनाइट जानाय एकर्ड नङा बेयाव गोबां माने सानस्रि सान्थौ गोबां माने तर्क बितर्क आर्गुमेन्ट लजिक लानानैसो बे एकर्डफोरखौ खालामनाय जायो आरो दैदेनगिरिफ्रा गोबां मेलेम बाहायनानै जातिनि सार्थआव रायजोनि सार्थआव बे एकर्डखौ खालामदों बे एकर्डआ रावनिबो इन्डिभिजुवेल सार्थनि थाखाय नङा बे एकर्डआ जाबाय हारिनि सार्थ हारि जौगानाय हारि गेरेमसा दानाय आरो जों बुंदों जे भाइब्रेन्ट गुजरात जुदि दानो हायोब्ला भाइब्रेन्ट जुदि नोङो माने अन्ध्र प्रदेश दानो हायोब्ला नोङो मानो भाइब्रेन्ट जों BTR दानो हाया आरो जि भाइब्रेन्ट BTRआ बयबो रायजो राजानि थाखाय यां जेनेरेसननि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय बे जागोन दा बेखायनो बेखौ मोनसे गोजौ माननि मोनसे ओनसोल हिसाबै जोङो सारा भारतआव आरो बुहुमाव सिनायथि होनो हानाय जोंनि राव थुनलाइ हारिमु दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गासैबो कालचार लेंगुवेज जोंनि हा हुखौ रैखाथि लाखिनानै जाहाथे जों बेयाव उदाङै आबुङै हालो दैलो जों रायजो जानो हानाय मोनसे ओनसोल हिसाबै जों दाना लानो हायो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावगासिनो दं सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय जि मेसेज बे मेसेजखौ जोङो सिगांनिफ्रायनो होबोबाय थानाय जादों आरो बे बाथ्राया स्पस्ट नैबे एकर्डआव BTR मोनसे ओनसोल माने गोदानै बेखौ एरिया एक्सपानसन खालामनानै गायसननाय आरो नैथिया जाबाय BTRनि बाहेरायाव थानाय ओनसोलखौ लानानै सेटेलाइट मोनसे जिखिनि माने बेबस्थानि गेजेरजों अट'नमास काउन्सिल बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसेया जाबाय माने कन्टिगिउटि एरियाखौ लानानै 6 सिडुलनि आधाराव BTR एरेन्जमेन्ट आरो मोनसेया जाबाय सेटेलाइट बर' डमिनेटेड भिलेजखौ लानानै मोनसे सेटेलाइट काउन्सिल बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बेयाव UBPO आरो दुलाराय बर' फरायसा आफाद BTRनि बाहेरायाव जोङो बयबो इउनाइटेडलि सिगांनिफ्रायनो खामानि मावदों आरो जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल
बेयाव इउबिपिअ आरो एबसुनि जिल्ला आरो मिरु आफादा बयबो एग्रिड बेयाव कुनु जोंहा कन्ट्राडिक्सन गैया आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि आप टु सिमुलुगुरिसिम जों जि गामिफोरखौ होदों जि ओनसोलखौ होदों बेखौ लानानै BTR आव माने इनक्लुजन खालामनांगौ बा सोसननांगौ बे बाथ्राखौ लानानै इउबिपिअनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरिफ्राबो बेयाव कुनु कन्ट्राडिक्सन गैया कुनु माने डिसएग्रि गैया दा बेखायनो नैबे जे बिल फैनो गोनांमोन सनितपुर आरो बिश्वनाथखौ बाद होनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिल फैनो गोनांमोन नाथाय बेखौ डिपार्टमेन्टेल मन्त्रि नडेल एजेन्सि चन्दन ब्रह्म बिथाङा बे बिलखौ लाबोनो हायासै बेखौ बियो फैमाल जाबाय 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय दा नैबे एरिया एक्सटेनसननि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथआ कमिसननि गेजेरजों इनक्लुजन जागोन इनक्लुजन जानायनि जिखिनि बायजोआव थागोन बेखिनि माने गामिफोरा अट'मेटिकेलि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थांगोन बे बाथ्राखौ आं आरो स्पष्ट बुंबावगोन जे जि कमिसन जागोन बे कमिसनखौ जिहेतु जोंनिबो बेयाव मेम्बार दङ बे कमिसना सनितपुर आरो बिश्वनाथनि मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो एरिया माने नोङो राजा लामानि साहा राजा लामानि खोलाहा नायनि बाथ्रा गैया सनितपुर बिश्वनाथनि मोनफ्रोमबो ओनसोलखौ बे भिजिट खालामगोन आरो मोनफ्रोमबो गामिया बेयाव माने आर'जलाइ होनो हागोन आरो अलरेडि जों गामिनि लिस्टखौबो होनानै दोनखादों नाथाय कमिसननो जोङो गोदानै बेखौ डाटा बेस खालामनानै होफिननांगोन बिनि उनाव बे बाथ्राखौबो स्पष्ट जाखा जे 50 किल'मिटार गोजानाव माने बेयाव 30 खान गामि दङ बे गामिया माने बिनिनो 28 खान गामिया नन बर' गामि नन ट्राइबेल आरो बेयाव मोननै बर' गामि दङ 50 किल'मिटार गोजानाव बै मोननै गामिखौ माने लाबोनो थांनायाव सोसननो थांनायाव 28 खान गामिया अट'मेटिकेलि बेयाव हाबगोन आरो बेयाव बे 28 खान गामिया जुदि विड्र' खालायोबा जोंनि गेजेराव जुदि कनफ्लिक्ट जायोबा क्लेसिं जायोबा नन कन्टिगिउटिखौ नायनानै जुदि बै गामिखौ सोसननो हायाबा बेखौबो जोंनि बर' आइफा रायजो राजाया भुल बुजिनो गोनां गैया खारन जोङो माखासे बास्तब लामाजों जों थांनांगोन आरो माखासे अबास्तबखौ जोङो लानानै जाहाथे जोंनि जेंनाखौ जोङो बारायनो माने गोनां दङ होननानै आं सानाखै दा बेखायनो टि गार्डेन एरिया बा गुबुन नन ट्राइबेल एरियाखौ लानानै जोङो बार्गेनिं खालायाखै सोरबाया जोंजों थाफानो लुबैदों दिनै उरिया सात्र खन्थानिफ्रायबो आंखौ आपिल खालामदों जे गोबां बागानाव उरिया दङ जोङो थाफानो लुबैयो गरखाफोराबो दिनै बुंदों जे गरखाफोरखौबो लाफा माने नों सनितपुर बिश्वनाथनिखौ दा बेखायनो जाय ओनसोलफोरा माने बे BTR आव हाबगोन बे ओनसोलफोरा अट'मेटिकेलि बेयाव इनक्लुड जागोन जाय ओनसोलफोरा माने गोबां उसुबिदा माने गोबां जाहोनाव बेखौ जोङो सोसननो हानाय जाया मोनसे मोननै गामि थाबोगोन मोनसे मोननै सुबा थाबोनो हागौ आं बुंदों जे 50 किल'मिटार गोजान बिनि गोजानावबो जानो हायो बै गामि ओनसोलफोरा मायबा उसुबिदानि थाखाय थाबोयोब्लाबो अट'मेटिकेलि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे इनजास्टिसनि बाथ्रा गैया मोनसे BTR आव थागोन आरो मोनसेया जाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थागोन दा बेखायनो सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाया कुनु गोनो गोथो गुलुंगुजुं जानो गोनां गैया गासैबो गामिया BTR आव हाबनांगौ बिनि थाखाय जों प्रेसार होगोन 50 किल'मिटार गोजानाव थानाय गामिखौबो जोङो नायबिजिरनो होगोन गामियावबो जोङो लानानै थांगोन आरो गासैखौबो सोसननो थाखाय जोङो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि इच्छाया ओरै नङा जे जोङो माखासे गामिखौ ओरैनो गालांनानै माखासे ओनसोलखौल' जों सोसनगोन जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय सनितपुर बिश्वनाथनि मोनफ्रोमबो इच एन्ड एभ्रि भिलेजखौ टाच खालामनानै कमिसना नायबिजिरनांगौ कमिसननियाव आर'जलाइ गोलैनांगौ बेनि उनाव भेरिफाइ खालामनानै जास्टिफाइड लजिक आर्गुमेन्ट बे ओनसोलफोरखौ नायबिजिरनानै बेखौ सोसननाय जागोन दा बेखायनो बे कमिसननि सायाव जों ट्रास्ट लाखिनांगोन कमिसनखौ मदद होनांगोन आरो दिनैनिफ्राय बे कमिसननि खामानिया फैबाय थानाय समाव जेब्ला आराम्भ जागोन जों बयबो जोथोन लानानै कमिसनजों रायज्लायनानै जोंनि इन्ट्रेस्टआव रायजोनि इन्ट्रेस्टआव जोङो खामानि मावना लानो हायोबा बर' हारिया जोङो लाब जागोन आरो सनितपुर आरो बिश्वनाथखौ जोङो मोननाय लोगो लोगो मोनसे गोलाव ओनसोल मोनसे गुवार ओनसोल BTR मोनसे रिजन हिसाबै बियो बुहुमावनो बा सारा भारतआवनो बयजोंबो सिनायजानाय जागोन।